खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ हरखाबै सारअन्थाइ गावजानानै सासे जोलुर गेलेगिरिनि जिउ खहा जानायखौ मिथिना मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला जोलुर गेलेबाय थानाय समावनो हरखाबै सारअन्थाइ गावजानानै सासे जोलुर गेलेगिरिनि जिउआ खहा जायो। मख'नो गोनांदि मोनसे लाइभ जोलुर गेलेबाय थानाय समावनो जोलुर गेलेगिरिनि सायाव हरखाबै अख्रांमानिफ्राय सारअन्थाइ गावो। सारअन्थाइ गावजानानै जोलुर गेलेगिरिनि जिउमाया खहा जायो। मख'नो गोनांदि थांनाय 10 फेब्रुआरियाव एफसि बानडुं आरो FBI सुबां गेजेराव मोनसे फ्रेन्डलि जोलुर बादायलायनाय जादोंमोन। बे जोलुर बादायलायनायखौ इन्ड'नेसियानि वेस्ट जाभानि सिलिबां स्टेडियामाव गेलेनाय जादोंमोन। बे जोलुर बादायलायनाय समावनो अख्रांमानिफ्राय गिख्रंथाव थासारिया नुजाथियो आरो सासे जोलुर गेलेगिरिया सारअन्थाइ गावजानानै जायगायावनो हायाव गोग्लैयो। मिथिनो मोननाय बायदिब्ला सारअन्थाइ गावजानाय जोलुर गेलेगिरिखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव लांबाय थादोंमोन। नाथाय सारअन्थाइ गावजानाय जोलुर गेलेगिरिया लामा ससेयावनो हां नागारो। आबादारिफोरा दिल्ली सल' स्ल'गान होनायाव दिल्लीनि सिमाफोरखौ बन्द खालामदों। आबादारिफोरा फिन खनसेबाव सोमावसारनो थिरांथा लादों। आबादारिफोरनि गिबि सोमावसारनाया जेबो फिथाइ थायाखैमोन। नाथाय बेनिखायनो आबादारिफोरा फिन खनसेबाव सोमावसारनो थिरांथा लादों। मैया 13 फेब्रुआरियाव आबादारिफोरा दिल्ली सल' स्ल'गान होनायनि उनाव दिल्लीनि गासै सिमाखौ बन्द खालामनाय जादों। गाजीपुर सिमा एबा टिकरी, शम्भु सिमा एबा सिन्धु सिमायाव पुलिस आरो रैखाथि सान्थ्रि हान्जाखौ थिसननाय जादों। पुलिस आरो रैखाथि हान्जाया दिल्लीनि सिमाफोराव गोख्रैयै नोजोर होनायखौ नुनो मोन्दों जाहाथे आबादारिफोरा सिमा बारनानै हाबफैनो हाया। मैया पान्जाबनिफ्राय लानानै दिल्लीसिम आबादारिफोरा दिल्ली स्ल'गान होनायनि उनाव थासारिखौ जेंना गोनां जानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। लोगोसे पान्जाबाव आरो हारियानानि सिमाफोरखौबो बन्द खालामदों आरो आबादारिफोरनि सोमावसारनायखौ नोजोर होनानै दिल्लीयाव सेक्सन 144 खौ गनायथि होदों। मैया 13 फेब्रुआरियाव नारें लेबु एबा नारें खाजिखौ आसामनि स्टेट फ्रुइट महरै आसाम सोरखारा फोसावना होबाय। सोलोंथाइ आनजादनि थाखाय कक्राझाराव 144 धारा फोसावबाय। थांनाय 12 फेब्रुआरिनिफ्राय गोजौ फरायसालिमानि आनजादा जागायदोंमोन। सेबाया फोसावनाय बादिब्ला बे आनजादा फैगौ 13 मार्चसिम सोलिगोन। बेजों लोगोसेनो फैगौ 16 फेब्रुआरिनिफ्राय 4 मार्चसिम गोजौ फरायसालिनि एबा मेट्रिक HSLC आनजादा जागोन। बे आनजादफोरखौ गोजोरै गोजोन फोजोबनो थाखाय नोजोर बोनानै कक्राझार जिल्लानि गोजौ थाखोनि आयेन बाहायगिरिफोरा थाखानाय आयेननि 144 धाराखौ आनजादनि थाखाय फोसावबाय। बेनिखायनो आनजाद होनायनि 100 मिटार जानथाइनि सिङाव साबा एबा बेनि बांसिन थुबुर जानो मोननाय नंला। फोसावनाय बायदिब्ला पुलिस फायखि आनजाद सामलायगिरि आनजाद होग्राफोरजों लोगोसे आनजाद मावख'निफ्राय 100 मिटारनि सिङाव गला दखान दंब्लाबो बेखौ रेहाय होनाय जादों। मख'नो गोनांदि आनजाद सोलिफुबाय थानाय समाव गोसायै माइक दामनाय एबा मिउजिक दामनायखौ बन्द फोसावदों। सोरखारा फोसावनाय बे नेमखौ सिफायब्ला बेनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होननानै मिथिना मोननाय जादों। मैया NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थानाय गासैबो एक्स NDFBनि सोद्रोमाफोरखौ थाबैनो जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय उदालगुरि जिल्ला बनसुआ आलारि बाथि फोजोंनानै आर'जनि हाबाफारि बानजायदों। गावनि गोदै मिलौदो देंखोखौ होनानै मेथाइ खनबोनाय मेथाइ खनगिरि बिथांमोनखौ बरायदों। उदालगुरि जिल्ला हरिसिंगा समिस्थिनि सस्रपारा UPPLनि मावखुलियाव मेथाइ खननानै फोरमान बिलाइ थानाय एबा रेडिअ' आर्टिस्ट बिथांमोनखौ अनसुंथाइजों लोगोसे मान खालामदों। MCLA सन्जय सरगयारिया बिथांनि बेफोरबायदि हाबाफारि लानानै मावनाय खामानिखौ बाख्नायदों। देंखोगिरि बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों 22थि गायसनथाइ सानजों लोगोसे असम बिगियान दिबस, आसाम बिगियान सान 2024 फालिदों। आसाम साइन्स ससाइटिया मिरु आसाम साइन्स ससाइटिया कक्राझार दालाइ आसाम साइन्स ससाइटिनि मददजों ससाइटिनि 72थि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै कक्राझार सोहोराव थानाय कक्राझार हिनजावसा जौसिन गेजेरारि फरायसालियाव मैया सानसेनि हाबाफारिजों असम बिगियान दिबस, आसाम बिगियान सान फोरबोखौ 2024 खौ फालिदों। हाबाफारियाव आसाम साइन्स ससाइटिनि आफादगिरि डक्टर धीरेश्वर कलिता, गाहाय नेहाथारि मृणाल कुमार हाजरिकानि नुजाथिनायाव फरायसाफोरजों सावरायलायनाय बे हाबाफारियाव फुंखा सुबुं महरै कक्राझार सोरखारि फरायसालिमा फिजिक्स बिफाननि बिबुंगोरा अनजालि मुमतारि, बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार डक्टर ज्यतिका नार्जारि, कक्राझार बिगियान फरायसालिमानि बिबुंगोरा डक्टर बिस्वजित नाथआ बाहागो लाफैदों।
फरायसालिमाफोरजों बिगियाननि सायाव सावरायलायनाय हाबाफारियाव कक्राझार हिनजावसा जौसिन गेजेरारि फरायसालिनि फरायसुलिफोरजों लोगोसे कक्राझार सोहोराव थानाय गुबुन गुबुन फरायसालिफोरनि फरायसाफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बिजनीनि उलुबारी सिलेखागुरियाव क्षत्रिय फोरबो फालिदों। आइपरिया आन्चलिक क्षत्रिय समाज संस्कार समितिनि बानजायनायाव चिरां जिल्लानि बिजनी सिलेखागुरियाव क्षत्रिय फोरबो फालिनायखौ नुनो मोननाय जादों। आसामनि कच राजबंसि सुबुंफोरनि क्षत्रिय समाजखौ फोसाबनो थाखाय बोसोरफ्रोमबो खुंजानाय बे क्षत्रिय फोरबोखौ सिलेखागुरिनि सुबुंफोरनि हेफाजाबाव सानसेनि हाबाफारिजों फालिनाय जादों। हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै सा 19 लाइमोनफोरा लगान लायो। सानसेनि हाबाफारिजों खुंजानाय क्षत्रिय फोरबोआव हारिमुवारि हान्जा सुरनाय, धोरोमारि मेलाफोर बायदिफोरखौ खुंनाय जादों। गसाइगावआव इउपिपिएल दोलोनि मेलाव रोजा रोजा सुबुंनि बाना। गसाइगाव सहरनि गान्धी नगर गेवलां फोथाराव मैया सराइबिल ब्लक आरो गुमा ब्लकनि बानजायनायाव मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारिया खुंफुंनाय जायो आरो मैयानि बे गेदेरथार जयनिं हाबाफारियाव गासै 5,000निबो गोबांसिन बिपिएफ कंग्रेस दोलोनिफ्राय जयनिं जाफैदों होननानै मिथिना मोननाय जादों। मैयानि बे मेलाव रोजा रोजा सुबुंनि बानाखौ नुनानै मैयानिफ्राय गसाइगाव इउपिपिएल दोलोनि अनगा गुबुन जेबो दोलोखौ रायजो राजाफोरा बजबनानै लानाय नंला आरो गुबुन फारसेथिं गसाइगावआव बिपिएफ दोलोनि रोदायाबो गुगाबाय होननानै मिरु इउपिपिएल दोलोनि राजु नार्जारी बिथाङा बुंथिदों। परबतजरानि गोजौ फरायसालिमानि इंराजि आयदानि सोंनाय बिलाइया उदां जानायाव परबतजरानि बासबारि सिनियर सेकेन्डारि कलेजनिफ्राय मबाइल सोंथि बिलाइ ओंखारदों। सोंथि बिलाइखौ मबाइल लिक खालामग्रा दायनिगिरि नाजामुल खानखौ रुपसि पुलिसआ हमनानै लांबाय होननानै मिथिना मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।